मानो गोनां रायजोफोर आंथ' बेखौ फोरमायनो हायो माने पुलिसा जोंनि गामियावहाय 11:30 टाइमावहाय थांनानै माने सासे मानसिनि न'खरावहाय थांनानै बे न'खरनि मानसिखौहाय दोखो दोखो बुद्रुनानै बुग्लिनाय जादों। दा माने बे बुग्लिनायनि जाहोनावहाय आङो पुलिसफोरनावहाय सोंदोंमोन। ओमफ्राय दा बे सोंनायावहाय पुलिसफ्रा आंनो खोन्थाना होदों माने गारि लेखानि थाखाय गारिनि थाखायहाय बेफोरबायदि घटनाया जादों होननानैहाय बे पुलिसफ्रा आंनि सिगाङावहाय बुंदोंमोन। दा पुलिसफ्रा माने सिभिल ड्रेसआवहाय माखासे थांदों सिभिल ड्रेसआवहाय। ओमफ्राय दा सिभिल ड्रेसनिफ्राय अनगासो साथामसोआ ड्रेसआव दंमोन नामा। ओमफ्राय आं बिसोरखौ गंनै सिलायनानै नुदों। ओमफ्राय आङो बुंदों बोग्लि बोग्लि बुनायावहाय आं बुंनाय जादों आच्छा सार बियो मा दाय मावमारदों होननानैहाय बे जाय मानसिया बुजाग्रा बे न'निफ्राय बेखौ हमख्रबनायावहाय बियो सौखानानै खारनायावहाय ओरै दोखो दोखो बुग्लिनानै आंनि न'सिम बुद्रुबोनानै आंनि न'आवहाय गारिखौ दोननानै बिसोर आंनि न'निफ्राय गारिखौहाय मानसिखौहाय थिखोनो सानदोंमोन। दा बेवहाय जोंना बे जाय बुजाग्रा बियो बिथाङा आंनि न' खाथिनि मानसिखामोन नालाय आंखौ हब्रा गाबज्रिनायावहाय आं दुफुं सिखारनानैहाय आङो नायदों आच्छा सोर मा जामारदों होननानै आं सिखारनानै नायनायावहाय आंनि बे न' खाथिनि मानसिखौनो आं नुबाय। आच्छा सार बे आंनि बाहागिया आंनि उसुं खाथिनि मानसिया मा मावदोंमोन नोंसिनि थाखाय मा मावदोंमोन होननानै आं सोंनाय जादों पुलिसफोरनाव। अब्ला पुलिसफ्रा लावथिखौ गारजोबनाय जादों। ओमफ्राय लावथिखौ दाबो आंनि न'आवहाय दं। लावथिखौ आं थिखोना दोनदों गंसे मोनदों। माखासे लावथिया बायजोबदों। आच्छा दा गारिखौथ' हमदों होनदोंमोन माने दा जोंना गारि बिगुमाया मा गारिमोन ओरैनो? स्कुटि। दा बे स्कुटि गारिखौ लानानै बियो बै जोंनि थिनालियावहाय माने मोनसे थिनालि दं नालाय बे थिनालियावहाय बिसोर माने जिरायनानै अनेकथा खोथा रायलायलायदोंमोन माबा मा सानलायलायदोंमोन आरोखि। दा बे समावहाय थिग हरनि 11:00 टाइम जाबायमोन आरो। दा पुलिसफ्रा बेबायदि बुंदों हरनि 11:00 टाइम जाबायमोन होननानै बुंदों। दा बे समावहाय पुलिसफ्रा एथ' गोथौ हरसिम मानो थानांगौ लामा सामा होननानैहाय बे गारिखौहाय बिसोरो लाना फैनाय जादों थानासिम। ओमफ्राय दानिया मा जाखो माने गासिबो गारि लेखाखौहाय जोंना गारि मालिकआ बुंदों आंनि दिखियावनो गासिबो लेखाया दंजोबो होननानैहाय ओमफ्राय दा बेवहाय दिखियावहाय दं होननानैहाय बुंनायावहाय माने जोंना गारि मालिकआथ' गारिखौ लांफिननायावहाय बै लेखाखौथ' नुहैयाखिसै खेवनानै नायबाय। दा बाव नुयैयावहाय माने ओरैबायदि बुंबाय आंनो बे लेखाखौ मोनाब्ला आंनो गारिखौ नाङा होननानैहाय जोंना बै गारि मालिकआ थानायाव दोनफैफिननाय जादों। दासिमबो दिनैसिम बे लेखाखौ मोननाय जायाखै। आधार कार्ड ओमफ्राय गावनि भट कार्ड अनेकथा जिनिस दंमोन होननानै बुंनाय जादों आरोखि। दा बे जिनिसखौहाय दासिमबो बिथाङा नागिरबाबो मोनाखै। मैयानि दिनावबो नागिरदों दिनैसिम मोनाखै। दा बुजासे बुजानानै दा हस्पिटालाव दंहैयो। दा गावनि गारि लेखानि थाखाय गावनि गारि लेखानि सोमोन्दैहाय बिथाङा थानायावहाय थांनानैहाय सोंहैदोंमोन पुलिसफोरनाव। सोंहैनायावहाय माने थरख' बिथरख' जालायनानै एसे नांलाय खमलाय जालायनानै बे थांदोंमोन न'आव गारि बिगुमाया गारिखौ लाङाखैमोन। ओमफ्राय दा बेवहाय माने पुलिसफ्रा बेखौनो मोनायावहाय थांनानैहाय बिथांखौ न'आव थांनानै दोखो दोखो बुग्लिनाय जादों। बियो हां लानो हाया आरो बिनि आथिङा बायदों ना मा जादों जों बेखौ बुंस'नो हाया। जों दाबो ट्रिटमेन्टआवहाय थांनो मोनाखै। लवार आसामावहाय पेसेन्टआ दंहैयो दा माने आङो गोजोनपुरिनि गावग्रा। आंथ' दा सानो माने जोंनि दागगारि हालामावहाय माने गोबांथार गोदोसोनानै थानाय मानसिफोरनि थाखाय आङो मोजांखौनो लुबैयो। आरो दिनै जोङो पुलिस आर्मिखौहाय जोंनि थाखायसो जों पाब्लिकनि थाखायसो जों दोनफैदोंमोन नालाय। दा बेवहाय आङो पुलिसनि थाखाय आङो बुंनो लुबैयो पाब्लिकफोरखौहाय मोजाङै मोजां खांथों आरो मोजाङै मोजां सोलिनानै पाब्लिकजों मिलायनानै जाथों। बर'आनो पुलिसखा नालाय बर'आनो जोंनि पुलिसखा नालाय दिनैहाय जोंखौहाय मोजाङै मोजां ओरैबायदि माव ओरैबायदि गियान हो ओरैबायदि खालाम होननानै गियान हो पुलिसफ्रा। आं बेबायदि फाल्थु दा माव आं बेखौ बुंजानो लुगैयो।
माने लावथिजों बा माबा मोनसेजों थाखा फैसा फाइन फोनांनायजों आं बेबायदिखौहाय लुबैयाखै। दिनै आंनि बे हालामाव जोंनि दागगारि हालामावहाय जों जाम्बा जाम्बियानो बांसिनखा। ओंखायनो आङो दा लुबैयो पुलिसफ्रा जोंनि थाखाय पाब्लिकनि थाखायसो नालाय दिनै पाब्लिकखौ सांग्रांथि लाखिनांगौआव पुलिसासो आरो पुलिसा दिनै पाब्लिकखौ नाख्रेबनानै जायोबा बुख्रेबनानै जायोब्ला बेवहाय जों रावबो पाब्लिकआ गनायनाय नङा।